खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो दिलीप सयकियानि बाथ्रा बुंनायखौ लानानै उदालगुरि जिल्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि बिथां रबिन्द्र बसुमतारीनि गोख्रों बाथ्रा बे समाव बिथां रबिन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो दिलीप सयकियानि गेजेराव मोनसे फारागथि सोमजिदों नामा बिथांमोननि गेजेराव गावस्रानाया सोमजिदों नामा मानोना बे समाव बिथांमोननि बाथ्रा बुंनाया गोरोबाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिन्द्र बसुमतारी बिथाङा जे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदोंमोन जे नोंथांमोना नुनो मोनदों जे सिगांनि सानाव बिथाङा बुंथिदों जे बिटिसिनि गुबुन गुबुन जायगाफोराव जेराव बिजेपिनि गोहोम दङ बे गोहोम थानायावसो बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जाया बिजाथि होगोन 20 एबा 25 नि गेजेराव बिजाथि होना गेलेगोन होननानै बाथ्रा बुंदों गिबि मन्त्रि बिथाङा नाथाय बेराफारसेजों बे समाव बेरेखायै बाथ्रा बुंथिदों दिलीप सयकिया बिथाङा दिलीप सयकिया बिथाङा बुंथिदों जे बिटिसिनि मोनफ्रोमबो बियाबाव 40 बियाबावबो बे समाव बिजाथि होनानै थैथां जुजिगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिलीप सयकिया बिथाङा थैथां जुजिनो थाखाय नाजादों दिलीप सयकिया बिथाङा बे समाव बिथां हिमन्त बिश्व शर्मा आरो दिलीप सयकियानि जे बाथ्रा बुंनायाव गोरोबैखौ नुनो मोनदों गोरोबि मोनसे देंखो सोमजिनायखौ नुनो मोनदों आरो बे आयदाखौ लानानै बिथां रबिन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे गुबुन गुबुन बियाबफोराव बिजाथि होयोब्लाबो हाग्रामा महिलारी आरो प्रमोद बर'नि जायगायाव थामहिनबा मासियाव बे समाव बिजाथि होआ होननानै बाथ्रा बुंनायखौ लानानै बिथां रबिन्द्र बसुमतारीया गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोनदों बिथाङा बुंथिदों जे एनडिए एलायन्स बायदियै बे समाव एनडिए एलायन्स बायदियै प्रमोद बर'आ दङ आरो बिथांनि जायगायाव बिजाथि जुदि बिजेपिया होआबा मस्ट वेलकाम होननानै बाथ्रा बुंदों नाथाय बेराफारसेजों हाग्रामा महिलारी जाय हाग्रामा महिलारिया मोनसे समाव जे जेब्ला बिटिसि बिसायख'थि जादोंमोन बे बिटिसि बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिनि जाख्लनाय आरो बिथांनि जिखिनि असान्थियै सोरखार खालामनाय बा सोरखार खुंनायखौ लानानै बेरेखायैनो बे समाव बिजेपिया सोमावसारनानै बा बिजेपिया बे समाव बिथांनि बेरेखायैनो जुजिदोंमोन आरो एनडिए सरकारखौ दादोंमोन नाथाय हाग्रामा महिलारी जाय हाग्रामा महिलारिया बे समाव गोबां जाख्लनायजों लोब्बा गोनां गोबां बेरेखा खामानि मावनाय दा बेफोरबायदि जे बिजाथि बे बिजाथिनि जायगायावबोदि मोनसे बिजेपि राजखान्थि हान्जाया बिजाथि होआ बेयो जोबोदनो साननो गोनां बाथ्रा होननानै बुंथिदों रबिन्द्र बसुमतारी बिथाङा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरि राजीव बसुमतारीनि मोनसे मोगा-मोगि आयदायाव बेफोर बाथ्राखौ बुंथिदों रबिन्द्र बसुमतारी बिथाङा आरोबाव बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव मोनसे बाथ्राखौ जों साननो गोनां बाध्य जागोन जे बे समाव हाग्रामा महिलारी बायदि बिथां बायदि बे समाव जाख्लनाय आरो गोबां बेफोरबायदिनो जे जाख्लनाय आरो करपसनजों लोब्बा थानाय सासे सुबुं सासे दैदेनगिरिखौ मदद होनाय माने मा बिजेपियाबो जे बेफोरबायदि जे जाख्लनाय आरो गोबां करपसनजों जे बिजेपि राजखान्थि हान्जायाबो लोब्बा दं नामा बे मोनसे गिदिर सोंथि जानानै थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों रबिन्द्र बसुमतारी बिथाङा दानिया फैदो रबिन्द्र बसुमतारी आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि दिनैनि दिनाव बिजेपिया मुख्यमन्त्रिया बुंदों 20-25 गेजेराव गेलेगोन आरो दिलीप सयकिया बुंदों जे आफादगिरिया आसाम प्रदेश बिजेपिनि आफादगिरिया 40आवबो गेलेगोन बिनि गेजेराव मानगोनां प्रमोद बर'आ जेराव गेलेगोन बेयाव केन्डिडेट होआ बिजेपिनिफ्राय जेराव हाग्रामा महिलारी बिथाङा गेलेगोन बेहायबो बिथांमोना केन्डिडेट होआनो दिनैनि दिनाव बिटिसिआव बा आसामाव एनडिएआव मेम्बारशिपआ इउपिपिएलआ दङ आरो बेनिफ्राय बिपिएफआ एनडिएआव गैया बे हिसाबै खिन्थु बिजेपिनि बुंनाय बाथ्राखौ जों गोथौयै साननो गोनां जादों मोननै लाइनाव साननानै मोनदों जोङो जे प्रमोद बर'नि समस्थियाव केन्डिडेट होआनायाव जोंनि थाखाय मस्ट वेलकाम इउपिपिएलनि थाखाय जोबोद माने बाख्नायथाव मोजांनि खोथा खारन जों एलायन्स सरकार सालायबाय थादों थांनाय 20नि जितु 2020 सननि इलेक्सनाव हाग्रामाखौ दुर्नीतिग्रस्त हाग्रामाया खोब इलिगेल मानसि होननानै बिथांखौ रायजो राजाफोरा नाखस खालामदों
बिजेपियाबो नाकस खालामदोंमोन नाथाय दायो बबे सिन्ताधाराजों मा हिसाबै हाग्रामानि समस्थियावबो केन्डिडेटखौ बिजेपिया होआ होनदों बेखौ जों बारा साननो हायाखै जों खिन्थु मोननै लाइनाव साननानै लादों मोनसेया जाहैबाय बिजेपिया गावनि जिसु माबा मोनसे सानदों जानांगौ साननाया बेनो दे जोंनि बिटिसिखौ एसे सिगाङाव बुंनाय बायदि बिटिसिखौ दखल खालामनो थाखाय मोननैखौबो लगाय मोनदेर खालामनानै माने बिटिसिखौ दखल खालामनायनि मोनसे टारगेट लादों जानांगौ बे मोनसे आरो मोनसेया जाबाय दुखु गोनाङा दे हाग्रामा बायदि दुर्नीतिग्रस्त पलिटिकल पार्टी बा व्यक्तिजों बिजेपिया जितु हाग्रामानि समस्थियाव केन्डिडेट होआ होनना बुंनायाव जोंहा साननो गोनां जादों आरो बिजेपियाबो खसाखै दुर्नीतिग्रस्तखौबो लाइन होयो नामा दिनै जों बेखौ साननो बायद' जादों आरो खसाखै जुदि बेखौ सानदोंब्ला जोंनि बिटिसि बाखि रायजो राजाफ्रा एसे साननांगोन खारन बिसोर बिथांमोना गाइखेरजों हांगारजों लगायनानै आनलेट खालामनायनि फर्मुला खालामदों जानो हागौ आरो बेनिखायनो खसाखै माखासे बिथिंखौ नायोब्ला बिजेपिया जि धरननि खामानि मावदों बियो जोंनि थाखाय बेसेबां साबजाथाव बेखौ एसे नायनो गोनां जागोन खारन हाग्रामाखौ माने औवा गबार होनो नागिरनाय माने बेवहा माने साननो गोनाङा बेनो दे गाज्रिखौबो लाइ होयो बिजेपिया गाज्रिखौबो लाइ होयो नैबे बाथ्राखौ जोङो बेयाव मोनदांनो हादों आरो बेनिफ्राय जों एसे सिन्था जानांगोन साननो गोनां दङ बेबायदि खसाखै जुदि बिदिब्ला बेखायनो जों सानदों आंनि नुनायाव जोंनि नुनायाव दिनैनि दिनाव बयनिख्रुइ साबसिन एलायन्स जुदि सरकार सालायदों होनना बुंब्ला प्रमद बर' बिथाङा सालायदों खारन दिनैसिमबो खोथा फंसे बाथ्रा फंसे खामानि मोनसे लानानै बिजेपिजों आरो इउपिपिजों बेबायदि दान्थे बिदान्थे जायाखै आरो जाथावना खामानिखौ मावाखै बहुत सिनसियारलि जेराव बयनिख्रुइ क्रिटिकेल सरकारानो जाहैबाय एलायन्स सरकार जायो आरो बे एलायन्स सरकार थानायाव प्रमद बर'खौ दिनै आसि थुनानै नैबेखौ इउपिपिएलआ माने मानिनो हायाखै माने बिजेपिखौ अयनाय खालामदों होननानै बिथांमोना बुंनो हाया बेखायनो जों सानदों दिनैनि दिनाव बयनिख्रुइ साबसिन एलायन्स सरकार सालायनाया बुंनो थांब्ला प्रमद बर'आनो सालायदों आरो बेवहा साननांगौ सन्देह खालामनांगौ माबा गैया खिन्थु पलिटिकेलि माबा मोनसे निजिस्थ' स्वार्थनि थाखाय माबा मोनसे क्लु दिहुननानै बाथ्रा बुंनोबो जानो हागौ बिजेपिया इउपिपिएलनि सायाव बा प्रमद बर'नि सायाव खिन्थु जोंनि नुनायाव दिनैसिम गासैखौबो जितु आन्डारस्टेन्डिंनि गेजेराव खामानि मावबाय थादों आरो मोजां खामानि मावदों होननानै जों बुंनांगोन खारन दिनै सारि बोसोर जाफैबाय खोथा फंसे बाथ्रा फंसे बिजेपिजों इउपिपिएलजों बेबादि जोंनि गेजेराव माने मा होनना बुङो बेखौ दान्थे बिदान्थे बिदि सोमजिनाय जों नुवाखै आरो